Marsaro iman mo kayo na. Kenapa ada serang barfenya biungnya ada lwgw. जों दिनै फार्स्ट टाइम फैदों भाई लwgw भिडिअ माबा जों सिलमि जानिफ्राय नाम्बार गैया नेक्स्ट टाइम बिराद मोजां बारफें थांना जों फार्स्ट टाइम नालाय जोङो आरो सिख्लाबो होलाय जानो जों लाबाय बारसिगोन होनबाबो जबसिन बारग'ना बाय एग्जाम इत्यादिथ' एकदिथ' बाय ओइ एग्जाम एकदिथ' एग्जाम Good, deh, brother. Coba dikit itu, only. Deh, only coba deh, exam gitu. Wow, lah kayak banget. Aduh deh. Coba baca mandau nih. Sigas nar nah.